माइ जाग्रा एम्फौ हमना लाबोदों नैबे मुलिखौ होनोसै नायनोसै माने बे मुलिखौ होनानै मानसिफ्रा थैया होननानै बुंदों थैना थैया आनजाद नायनोसै जों नैबे मुलि होगोन दै मुलिखौ होनोसै नैबे बै खारलासो माथो माइ जाग्रा एम्फौ हमना लाबोदों दै गन मोननै लानानै गन मोननै लानानै बुथारना माबाजों नायनो मुलिजों नायनो गन मोननै लाना खेबखां थैना थैया नायनाय बे मुलिजों मोनो दिखाना माबा गजोब्बाय नै ini खि जेन'बा थैसिगोन ना थैना थैनाय दं एसे बालांनानै लावसिगोन नै थैसिगोन नै थानो हायाथ' आरो बेयाव मोनामदों मुलिया माबायदि जायो मोनामनायजों मासे लावबाय माथाम माब्रै इसोर सानैया खाथ्रा बिराद मोजां मुलि बियो आरोबाव माथामल'सो थैनो जाग्राबबाय थानोसै इनि मासे थैबाय थैजोब्बाय ना नै माथाम दं आनजाद नायबाय जों बिराद खाथ्रा मुलि मा मुलि बे मुलि नामा इतना नै बे मुलिजों थैयोलै लोगोफोर बे माइ जादोंब्ला एसे बालाय नै थैखासिगोन बियो माइ जाग्रा एम्फौ बियो जोङो दुब्लिनिफ्राय हमना लाबोदों हमना लाबोनानै माने बे मुलि दंमोन इतना होननाय मुलि बे मुलिजों जोङो होना नायबाय आनजादखौ मोनबाय ना जोङो बे मुलिजों एम्फौआ थैयो जोबोद मोजां थैबाय लगे लगे एकदम बिराद मोजां मुलिखा बियो थैबाय मानसियानो थानो हाया बेखौ आरो आखायाव लाना मोनामसुनांगौब्रा आरो ओरैनो मोनामो बे मुलिया आरो बे एम्फौआ होनांगौ एकदम बिराद मोजां थैबाय एवनाय बायदि थैखाबाय बिराद मोजां मोनजोब्बाय एकदम बिराद मोजां मुलि बियो जानिसथ'